खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। 40 दं फेरगाव बियाबनि एमएलए महेश्वर बर' बिथाङा गामि गामि सुलाद लाहैदों। आसाम आयेन आफादाव गोदानै रां बावजा जथुम जानायनि सिगां बियाबनि सिङाव थानाय गामि गामि दावबायनानै जेंनानि सायाव बुजिनो आरो सुफुंनो थाखाय राहा लानो आवगायबोदों 40 दं फेरगाव आसाम बिधान सभा बियाबनि एमएलए महेश्वर बर' बिथाङा। मैयानि गेजेरावनो सानसेयावनो डिमाकुसिनि खासिबारि साहा खोला सिकारी बांला दारगासुबा सनाजुलि बायदि गामिफ्राव रायजोफ्रा दुंब्रुदै बरायदों आरो हागौमानि जेंनाफोरखौ सुस्रांनो नाजागोन होननानै फोरमायथिदों एमएलए महेश्वर बर' बिथाङा। सानफा एफा जों बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ थैलांनायखौ नुनो मोननाय जादों। फिन आरोबाव बर' बिजोंनि गंसे जयभद्र बड' गेजेर फरायसालिया थैनायनि लामायाव। धेमाजि जिल्ला फोथार हालामनि सिलाबारि गामियाव 1999 मायथाइयावनो गायसनजानाय जयभद्र बड' गेजेर फरायसालियाव दायो फोरोंगिरिनि आंखाल जानानै दङ। सानैल' फोरोंगिरिजों गंसे गेजेर फरायसालिनि फरायसाफोरखौ फोरोंनांगासिनो दङ फोरोंगिरिया। गाहाय फोरोंगिरि खनक गयारिया फोरमायथिनाय बादिब्ला गावहाबो बोसोरनैनि उनावनो आजिरा मोनसिगोन। बेखायनो गंसे गेजेर फरायसालियाव सानैल' फोरोंगिरिफ्रा गासैबो आयदाखौ फोरोंजोबनो हागोन ना हाया बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। बर' बिजोंखौ आसाम सोरखारा बबे नोजोरजों नायदों एखनबा बिजाबनि आंखाल एखनबा फोरोंगिरिनि आंखालखौ नुनो मोननाय जादों। बर'नि माहारियारि आफादफोरा आसामनि सोलोंथाइ बिफाननि बिफान गाहायफोरनो गोबां बार लिस्ट डाटा होसेयावबो दिनै फोरोंगिरिफोरनि आंखालखौ सुफुंनानै होआखै होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों फोरोंगिरिया। आसाम पुलिसनि मोनसे हानजाया गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों उदालगुरिनि डिमासाङा ओनसोलाव 38 थफ्ला गान्जाफोरखौ हमनो हादों। गान्जाजों लोगोसे सासे देरहासार बर' मुंनि सुबुंखौ एरेस्ट खालामदों। गासै बिनिफ्राय 191.94 किल'ग्राम गान्जाखौ हमनो हादों पुलिसआ। 18 बोसोर बैसोनि सासे उन्दै लाइमोना गोमानानै दङ। मिथिहोनाय बादिब्ला सेरफांगुरि ओनसोलनि 2 नं सेलमारि गामिनि दिनो ब्रह्मनि फिसाज्ला 18 बोसोर बैसोनि बगदत्त ब्रह्मआ थांनाय 28 मेनि मोनानि 10 रिंगासो समाव गान्दाबिल गामिनि बिबै बिबौनि न'निफ्राय गोमादों। न'खरनि सोद्रोमाफ्रा मिथिहोनाय बादिब्ला हरनि 10 रिंगासो समाव न'नि साखाथिनिफ्राय बगदत्त ब्रह्मखौ सिनाय मोनै गारिजों लानानै थांखोमादों। बगदत्त ब्रह्मआ सासे खुगायाव राव गैयै सुबुं एबा बबा आरो खोमा खोनायै सुबुं। माखासे सान बारलांब्लाबो नागिरनानै मोनफिनैनि जाहोनाव खौरां बिजोंनि गेजेरजों बबेबा जायगाफ्राव बिथांखौ नुयोब्ला होखानाय जानबुं नम्बर 9678384599 नङाब्ला 6002209261 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों न'खरनि सोद्रोमाफ्रा। साननैसो गासैखौबो एनालाइसिस खालामनायनि उनाव रिभिउ खालामनायनि उनाव दिनै सेन्ट्रेल वार्किं कमिटि बनगाव जिरायदों आरो बेवहाय गासैबो जिल्लानिफ्राय रिपर्ट लादों आरो एनालाइसिसफोरखौ जों लादों। थांनाय बिसायख'थिया गाज्रि जानायनि उनाव दिनै जोंनि दोलोआव जोंनि पार्टियाव जोङो जिखिनि ड्रबेक्सफोर जोंनि माखासे जि मेन्डेट्स जि फैनो गोनां जादों बेफोरखौ जों रायलायदों आरो दिनै जोङो थांखि लादों जे फैबाय थानाय समाव जे जिखिनि बड'लेण्ड ओनसोलनि जेंना बा बर' माहारिनि जेंना बा इउपिपिएलखौ जोनोम होनायनि जिफोर एजेन्डामोन बे एजेन्डाखौ लानानै फैबाय थानाय समाव खामानि मावलांबाय थागोन। इलेक्सनाव जेननाय देरहानाय थायो नाथाय एजेन्डाया दाबो दङ। बे खामानिफ्रा मावनाया दिनैसिमबो जोबाखै, गोबां खामानि मावनो गोनां दंबावो। सोलोंथाइनि बिथिङावनो जा बा एकर्डनि बिथिङावनो जा बा गुबुन गुबुन बिथिङावनो जा दा बेफोर गासैबो खामानिखौ लानानै मावलांगोन आरो आफाद हिसाबै ब्लक लेभेलाव प्राइमारि लेभेलाव बुथ लेभेलाव जोंनि जिमानखिनि मावथिफोर दङ गासैबो जोबोद गोख्रोङैनो दङ आरो बिसोरखौ लानानै फैबाय थानाय समाव बड'लेण्ड ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय बिनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय आरो अरायसम गोजोन थासारिखौ लाखिनानै जोङो जोंनि माहारि आरो ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय इउपिपिएल दोलोआ खामानि मावलांबाय थागोन। आङो बेक्तिगत भाबे बुंनो थाखाय बारा नागिराखै मानोना मेटारा आसामनिसो मेटार आरो बिश्वजित दैमारि बिथाङा स्पिकारमोन। दा बिथांनि समाव बेफोरो मा जादों मा जायाखै बिथाङा मिथिगोन। दा सासे बर' दैदेनगिरि हिसाबै बिथांनि सायाव जोङो अरायसम रेसपेक्ट खालामो। दा नैबे जाथायखौ लानानै जे गमामायैनो बे जुदि गाज्रि खामानि मावदोंबा बियो एकाउन्टेबल जागोन आरो जुदि बेवहाय माबाफोर षड़यन्त्र जादोंबा बेखौबो नुगोन। नाथाय बिनि सायाव आङो बिथांखौ बेक्तिगत भाबे आं जेबो बुंनो सानाखै। बेफोरबायदि जाथायफ्रा मोजां नङा खारन जोङो सरकाराव बायदिसिना दायित्वआव बै समाव जों नायनांगौ जे आं हारसिं नङा बा नों हारसिं नङा
जोङो बेवहाय गोबां मानसिनि बाथ्रा थायो दा ओंखायनो मा जाथाय जादों बेखौ साननैसो उनाव मोर क्लियार जागोन जिथिया स्टेट गभर्नमेन्टनि चिफ मिनिस्टार बा राइट अथरिटिफ्रा बेखौ क्लेरिफिकेसन होगोन कारन मिडियायावसो खोथाया ओंखारबाय थादों दा बे हिसाबै बिथाङाबो जेबो बुङाखै दा बेखौ जों नायगोन इयुनाव आरो बिनि सायाव बाथ्रा बुंगोन